Sini kausul kian memang sana langsung puntai bisa amunia gulo sini formal di langsung formal ian borong menang ini 23 August 2024 41 বছর সিগাং তিনিটি দিনেনো তিনিটি হাই সালনো ভারতनि पार्लामेन्टआव एडिशनाव बाहायनो आसाम हास्ते मेघालय हास्ते रगनि हाय ए चिनी महाराजा बीर विक्रम जे एरिया रिजर्व थाइकलां थांमानि 7000 स्क्वायर वर्ग किलोमीटर नो 6 शेड्यूल नि बिसिङाव खबै ओ हानि बसारक नो हा कमाया नातै बरनि हुकुमो मुकुमो बरनि तांबिति बरनि कन्स्टिट्यूशनल राइट कमाया नातै हिनै खाय रजाकमानि आ सालनो जों बिसि ब्रुम ब्रुम नो एडीसी फाउंडेशन डे 6 शेड्यूल मानमानि सालनै जों पालाय दङ दिनै खातुं खाजा खायै जों जतनो हास्ते गोनाङै पालाय दङ फियाबा वाति फैमानि दैलमानि नक वागमानि लामा बायमानि कारणे चिनि गोबां आमचायो पालाय मालाया हायपानो एडीसीनि हेडक्वार्टर जोंहर जतनो चिनि दैप्रासार चिनि एडीसी एडमिनिस्ट्रेशननि फासिंतै ओ मानमानि सालनो जों बगैमाया ओ मानमानि सालनो जों दैबो चिनि एडीसी फान कराग्रिनानि दैप्रासारनो दैबो फियकना बागै दैबो मान थाइमान दनान बागै चिनि सानमुंबाय ओ 6 शेड्यूल नो एमेंडमेंट खायते अपग्रेड खायनि सानै जों तिन ओरे लिखा लेखा जतनन हामबाय जतनन खाका हाम चिबाय ते खुलमुंगिया फारो चिनि फाउंडेशन नि तेनि सालो हामबाय Onayane ya fakoro pindawa ane bonai basai mangka himai mangka oh basai mangka